वेलकाम बैक नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव दिनै बरायनाय थाबाय दिनै माने जोंहा मामाया मिटिंआव थांदों आरो एसे जोंहा न'निफ्राय गोजानावहा ओमफ्राय आगैयाबो थांदोंमोन ओमफ्राय आंबोथ' लानानै फैबाय सान्दुंआ गोसाद्रायखाय ओमफ्राय दायो न'हा लाबोबाय ओमफ्राय दायो बियो मामाखौ नागिरबाय थादों आरो खायसे खालामबाय थादों ओमफ्राय दायो माने नै मबाइल फिसाखौ लालायलायनानै मामाखौ कल हरगासिनो दं आरो दाबो फैयाखै होननानै ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो एसे बिनि भिडिअ मोनसे दिखांफोना दिनदों आरो बेखौ आङो नोंथांमोननो देखायनो सानदों नोंथांमोना नायबानो जाबाय आरो Ama Ding ding Ama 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 Wah ini Atang Rozap deh. Kan rozap? Mama kena main kan? Hanggon mama dah. Hanggon nak? Tu mama kena main tu. Sudah? Tu. Mama kena main tu. Nanti. Cucu ni dia thang nong korban ni. Mama kena main kan? Tu, thanks tu. Tu bala. Let's go. Let's go ni. Let's go. Mama ke? Mama Namai. Nana Ini. Tani Mama dah. Mama Tangi. Tani Tu. Tu Bye. Bye bye Gap đây đây. Thằng lại. Undu sudah lại. Thang. Thang đâu? Bye bye. Bye bye. Cắt, mama cắt. Udah. Hai nè. Hai deh. Nih tata nih. Tata Kristi. Tata menbai. Tata Menbai. Lea Jani siang. Tani Khatiu Kristi khatiu. Lea Tata menbai ni. Betul nak tete? Mama ada mama ya? Ada Mama phải về nè bu. Mama phải về. Baba Đi làm tay đang đi. Ya Ada Cuma. Mana dah Editingफोरा एसेबां जाबा मोजां जाया आरो आङो एसे बारा रोंला नालाय आंबो गोदानैसो बेबायदि भिडिअ आगारनानै भिडिअ बानायनानै आगारहांदों आरो जेनेबा ओंखायनो आरो एसां भिडिअ एडिट खालामनायफ्रा एसां भिडिअ माबानायफ्रा आंनिया मोजां जाया आरो ओंखायनो जाय नोंथांमोना एक्सपिरियेन्स गोनांखा नोंथांमोना आंखौ हेल्प खालामदो आरो
बेबायदिनो अनबाय थादो नोंथांमोना नोंथांमोननि अननायजोंसो आंबो दिनै बेबायदि मा होनो भिडिअ आगारनो भिडिअ होबाय थानो आङो एसे गोसो जाबाय थादों आरो जेनेबा होनबाय थायो जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ कन्टिनिउ दैलि नायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोना जेरै सिगांनिफ्राय नायबोबाय थादों बेबायदिनो नोंथांमोना नायलांबाय थादो बेबायदिनो आंखौबो अनबाय थादो जाहाथे आंहाबो भिडिअ बानायनो थाखाय एसे उत्साह जानाय बायदि थेंक इउ स' माच नोंथांमोना बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायो नोंथांमोननिसिम आङो हाजासे आंनि गोसो सिंनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोना आंखौ बेबायदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनो थाखाय नोंथांमोना बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै आरोना बिदिब्ला जोङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय सी इउ